हेलौ लोगोफोर खुलुमबाय। दिनै नोंथांमोनखौ 22 मेनि जानाखि खौरांफोर बेखौ दिनै मर्निं एबा फुं टाइमाव नोंथांमोननो साहा लोंनायजों लोगोसे खोनासंनो आखायाव लानाय जादों। दा बेवहाय नोंथांमोनहा मा खौरांफोर दङ बेखौ फारियै खोनासंनानै लानो हालांनाय जागोन। दा गिबियाव नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ बुंग्रोनो नागिरदों जे गोबां बोथोर गाज्रिनि थाखाय गोबां अखा हादों। नोंथांमोनहा रेकर्डिंआव अखा हानायबो खोनाहैनो हागौ एसे एनै, आरो नोंथांमोनहा साउन्डखौ एसे ल'बो खोनानो हागौ। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोनहा फारि फारि नायलांबानो जाबाय, नुनो मोननाय जागोन। दा बाहाय से नाम्बाराव नोंथांमोननो दिन्थिनायानो जादों थांनाय 25 मे अर्थात समबारखालि अदेबानि मैया गोबांथार अखा हानायनि गोहोमाव माखासे ओनसोलफोराव खहा जालांदों। नोंथांमोना नुनो मोननाय जादों। बेनिनो बड'लेण्ड ओनसोलावहाय बांसिन जादों। क'क्राझारनि सराइबिल ओनसोलाव गोबां खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। गोबां न' बां खहा जालांदों, गोबां आबाद खहा जालांदों। दा बिनि थाखाय नोंथांमोननि गेजेरावहाय बेखौनो शेयार खालामनो नागिरदों। IMD अर्थात इण्डियान मेट्रलजिकेल डिपार्टमेन्टनि फोरमायनाय बादिब्ला गाहायै 26 आरो 27 मे खालि बांद्राय एक्सट्रिमलि हेभि अखा हागोन होननानै फोरमायखादोंमोन। बेखौ आं मैयाबो बुंखादोंमोन। दा बेयो दिनैनि दिन सफैबाय। दा बिनि थाखायनो जायफोरहा बैफोर रेड जनफोराव दङ नोंथांमोनहा गाहामै गाहाम जाहाथे थानो हायो, बिनि थाखाय सांग्रांथि लानाया मोजां। रेड जन हिसाबै मा ओनसोलफोरा दङ नोंथांमोना नुनो मोननाय जादों। आसामनि बेलायाव गाहायै BTC ओनसोल अर्थात बड'लेण्ड हालामा दङ। बेनिफ्राय अरुणाचलनिफ्राय मोननै डिस्ट्रिक्ट, बेनिफ्राय मेघालयानि थाखाय मोननै डिस्ट्रिक्ट, बेफोरो सांग्रांथि जानांगौनि गोनांथि दं सा सानजा भारतनि थाखाय। दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बेखौ फुंनि मिथिहोनाय जाहरबाय। दा नैथियाव जादों नोंथांमोना नुनो मोननाय जादों मैया अदेबानि 25 मेनि बेलासि समावहाय 13 मिनिटनि गेजेरावनो खेबनै बांग्रिं मावनानै थांदों होनो सा सानजा भारतआव। दा बिनिनो 5.4 रिक्टार स्केलनि मावदोंमोन मणिपुराव, आरो बेजोंनो लोगोसे एखे 13 मिनिटनि उनावहायनो 2.9 रिक्टार स्केलनि गौहाटी आरो माखासे ओनसोलफोराव बांग्रिं मावबावदों। दा बेबादिनो नोंथांमोनहा नुनो मोनगासिनो बा जों नुनो मोनगासिनो जे दासान्दि 2020 मायथाइ हाबनाय लोगो लोगो गोबांथार बायदि मैया जेंना जेथो, मिथिंगायारि जाथाय, मानसिनि जाथाय बा गुबुन गुबुन जाब्रबथायनि गेजेरजों गोबां खहा जालांगासिनो दङ। बिनि थाखायनो जोङो बे बोसोरखौ अदेबानि बा फैबाय थानाय समफोरखौ जों बारग'होलांनांगौबा, गोबांथार जेंना जेंसिखौ बारग'होलांनांगौबा जोङो आगानसे आथिं हमथा हमथा हथात जोङो खेल खालाम गाहाय मोजाङै सोलिलांनाया गाहामसै। बिनिफ्राय नुनो मोनगोन नोंथांमोननि थाखाय कर'नानि आपडेट दा आसामनि बेलायाव मैयानि बेलायावहायनो 100नि बारा कर'नानि पेसेन्ट मोननाया जोबोद दुखुनांथाव आसामनि बेलायाव। दा बाहाय नुनो मोननाय जादोंमोन गाहाय 3 समनि आपडेट नोंथांमोननो लाबोनानै होदों खिन्थानो, जाहाथे जायफोरा मिथियाखैमोन नुनो मोननाय जायो। मैया 8:30 बेलासिनि 8:30यावहाय गासै 12 गोदान केस मोननाय जादोंमोन। बाहाय नुनो मोननाय जादोंमोन नोंथांमोनहा माखासे लखिमपुरनि 9 आरो शिबसागरनि 3। दा एखे बिनि उनावहायनो गासै 10:10 बाहाय नुनो मोननाय जादोंमोन नोंथांमोनहा गाहाय 13 गोदान केस मोननाय जादों। दा बिनिनो बाहाय नुनो मोननाय जादोंमोन 7 सा कामरुप मेट्र'नि आरो सा द'आ गलाघाटनि। दा बिनि उनावहाय मोनानि 11:00आवहाय आरोबाव मोनबावनाय जादों। बाहाय गोदानै 9 मोननाय जादों। बे 9नि बेलायावहाय नोंथांमोननो बाहाय खिन्थानाय जायाखिसै बिथाङा। दा जेखियानो जाया मानो दा बर्थमान दासान्दि सोलिबाय थानाय समावहाय 548था केसेस जाबाय। बिनिनो रिकभार 62, बे हिसाबै एक्टिभ केसा 479 सा जानानै दं। थैनाया 4आनो आरो माइग्रेसना 3आनो जानानै दङ। दा बिनि उनावहाय नोंथांमोननो गुबुन मोनसे खौराङा जादों गवानिफ्राय जिरिबाम फैनाय स्पेसियेल ट्रेन, सा सानजानि सुबुंफोर फैनाय, बेफोरखौ बे ट्रेननि सायाव आरोबाव बिहाराव गाग्लोबबावनायनि खौरां मोननाय जादों मैया 25 मे खालि। मैयानि दिनावहाय दा सिगाङावबो खेबसे नुखांबायमोन, दाखालिबो नोंथांमोना खौरां बिजोङाव नुखाबायमोन। दा आरो बिनिफ्राय फिन आरोबाव मैयानि जाथाय जाबावदों होनदों। दा बे हिसाबै जायफोर बिथांमोनहा जोंनि सा सानजा भारतनि आरो जायफोर नोंथांमोनहा फैनो लागासिनो दङ, दा बे बेलायाव बै मख'जानाय ओनसोलाव सांग्रांथि थानाया गाहाम। नोंथांमोनहा ट्रेनजों फैनायाव हुसियार जानानै फैनाया गाहाम, जाहाथे लामायाव उन्दुबोनानै फैयालासेनो जाहाथे सांग्रां थानानै फैयो। बिनि थाखाय नोंथांमोनखौ मिथिहरनाय जाबाय। दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोनहा साख्रि बाख्रिनि गोबाङानो खौरां मिथिनो लुबैयो। साख्रि बाख्रिनि खौरां दासान्दि मा जाना दं बिनि सोमोन्दै आङो भिडिअ खालामखांखाबाय। डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों हाबनानै नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन। दा अब्ला लोगोफोर बेखिनिमोन। नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।